नोगोरमानि गरसु पुलिसनि जेयाव नंखाय खौरांगिरि आफादनि दैदेनगिरि धोन दाबि खालामनो थांनानै जायगायावनो खाजाबाय दुथां दैदेनगिरि पर्टेल खौरांगिरिया बरागावनि शिव शक्ति मुंनि गंसे हटेलाव धोन दाबिदोंमोन। सिगांबो हटेलनिफ्राय आदाय खालामदोंमोन 20,000 रां। शुक्रबाराव फिन दाबि खालामनाय 12,000 रां लानो थांदोंमोन। दीपक सिन्हा मुंनि खौरांगिरिखौ खादों। दुथां दीपक सप्तायारि नवबार्ता आरो निउज पर्टेलनि निउज फ्रन्ट 24 आव खामानि मावो। असम जौगाथाय परिषदनि सानै दैदेनगिरिखौबो खादों मौसम कुमार उजिर आरो सनमनि दासखौ सैनांनाय प्रदीप कुमार जादवनि अजदनि बिथायाव खादों। गरसु पुलिसनि जेयाव नंखाय खौरांगिरि धोन दाबिनानै खाजाबाय पर्टेल खौरांगिरिया बरागावनि शिव शक्ति हटेलाव धोन दाबिदोंमोन आरो सिगांबो हटेलनिफ्राय 20,000 रां लांदोंमोन। दीपक सिन्हा मुंनि खौरांगिरिखौ खादों।